खुलुमबाय दहाय आफा बोराइ बाथौ दिनैनि बे गोथार सानाव जोंनि गुरुमु VCDCनि सिङाव थानाय मोनसे जितु बाथौ थानसालि बे थानसालिखौ लुफुंबाय थादोंमोन स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायनो दा दिनै लुफुंनानै दिनै बेखेवनाय हाबाफारि बे बेखेवनाय हाबाफारियाव आसामनि मानाव गेदेर गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा दिनै बेखेवनाय हाबाफारियाव फैगोन आरो बे हाबाफारिजों लोगोसे जोंनि गरेस्वर कलेजनि माने दिनैनि जितु थामथि दिननि हाबाफारि सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय हाबाफारियाव बिथाङा गाहाय आलासि हिसाबै फैगोन बेजों लोब्बा लाखिनानै दिनैनि थानसालि बेखेवनाय हाबाफारिखौ लादों आङो समस्तिनि सासे MCL हिसाबै दिनै बिथांखौ आङो गोसो गोरबोजों बरायदों आरो लोगोसे जोंनि बे गरेस्वर कलेजनि जितु सनाथि मायथाइनि गाहाय आलासि हिसाबै बिथांखौ आङो मोननानै आंनि गोसो गोरबोजों बरायदों बे हाबाफारियाव मानाव गेदेर जोंनि BTR चिफ बिथाङाबो फैनायनि खोथा हिसाबै आसा खालामो जोंनि जिनि हास्थायनाय साननाय गरेस्वर समस्तिनि अनुस्थान प्रतिष्ठान गायसननायनि जितु सिमां निश्चय दिनैनि बे गोथार बोराइ बाथौनि जितु थानसालि बे थानसालिजों बेखेवनाय बादियै जोंनि साननायाबो जाफुङो बेखौ आं आसा खालामदों आरो जोंनि गरेस्वराव जितु सनाथि मायथाइजों लोब्बा लाखिनानै जा आसा खालामदों कमार्स स्ट्रिम आरो साइन्स स्ट्रिम बे आरो इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय जों फान्ड मोनगोन होनना जोबोद आसा खालामदों मानाव गेदेर गिबि मन्थ्रिनिफ्राय बेखिनिखौनो बुंबाय जिहेतु जोंनियाव जथेस्थ समस्या दं टाउननि समस्या दं गामि लेभेलनि लामा दलं स्कुल कलेजनि अभाब अभिजोगआ जथेस्थ दङ दा हिसाबै आं आसा खालामो दिनैनि जितु गिबि मन्थ्रिया नुजाफैनाया जथेस्थ मोनसे सुंथा हरनाय बादि जागोन होननानै आसा खालामो।